खुलुमबाय दिनैनि रादाब फरायदों आं त्रिशरण बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ आसामनि 1 कौटिनिबो बांसिन आइजोफोरा साफायाव 1500 रां सोरखारि अनसुंथाइ मोनगोन। आसामनि साहा श्रमिकफोरा सोमावसारनायनि दिगाव। चिरां जिल्लायाव आरोबाव मोन 9 करोना केयार सेन्टार फसंबाय। डिब्रुगड़आव 3 सुबुंखौ बुथारग्रा दायनिगिरिया पुलिसजों गावलायनायाव थैबाय। भारतनि लिपु लेकखौ गावसोरनि बुंनानै गोदान मानसावगारि बानायदों नेपाला। करोना भाइरास सन्देर जानायखौ सिनायनो सैमाखौ ट्रेनिं होनो थाम-थिम ब्रिटेनाव। बिहाराव बास ट्राकनि जाब्रबथायाव 9 सुबुंनि जिउ खहा। दानिया आबुं रादाब। मिरु सोरखारा फोसावनाय 20 लाख कौटि स्पेसियेल पेकेजनिफ्राय आसामनि गोबांसा आइजोफोरा मुलाम्फा मोनगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सावस्रि आरो राङारि मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया। मिरु सोरखारनि बे स्पेसियेल पेकेजनिफ्रायनो एप्रिलनिफ्राय जुन दाननि गेजेराव आसामनि 1 कौटिनिबो बांसिन आइजोफोरा मोनथाम खोन्दोआव 1500 रां अनसुंथाइ मोनगोन। बे सोरखारि अनसुंथाइखौ प्रधानमन्त्री जन धन योजना एकाउन्ट थानाय साफ्रोमबो आइजोफोरानो मोनगोन होननानैबो मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। रायजो सोरखारा बावैसो आसामनि साहा श्रमिकफोरखौ सानसेयाव 12 घन्टा खामानि मावनो बिथोन होनायनि हेंथायै खुद्रिखांदों आसामनि साहा इउनियन आरो साहा श्रमिकफोरा। सोरखारनि बे बिथोननि हेंथायै सोमावसारनायनि फारसे दङ आसामनि साहा श्रमिक आफादफोरा। ओरैहाय करोना भाइरासनि बे अलखदनि समाव जायखिजाया सोमावसारनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जरहाटनि MP कामाख्या प्रसाद तासाया खावलायदों आरो बे सोदांनाय आयेना बाहायजानाय नङा होननानै बुंदों। बबेखानि 12 घन्टा खामानि मावनो बिथोन होनाया साहा श्रमिक आरो बिगोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनानैनो जागोन, जेराव श्रमिकफोरा अभारटाइम खामानि मावनायनि मुजिरा मोनगोन होननानैबो MP कामाख्या प्रसाद तासाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि सोरखारा गोदानै फोसावनाय बिथोनाव साहा बिगोमाफोरखौ जेबो रायखाङाखै, जायनि जुनै साहा श्रमिकफोरा गोनो गोथोआव गोग्लैनांदों। बडलेण्ड खुंथायनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव आरोबाव मोन 9 करोना केयार सेन्टार एबा क्वारेन्टाइन सेन्टारखौ फसंबाय। चिरां जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन जायगायाव बे सेन्टारफोरखौ बानायनाय जादों। गुबुन रायजोनिफ्राय रेलगारिजों आसामाव फैफिननाय सुबुंफोरखौ दोननायनि थाखाय बे करोना केयार सेन्टारखौ बानायदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव बानायनाय बे करोना केयार सेन्टारफोरा जादों काजलगाव सदर महकुमानि सिङाव काजलगाव गोजौ फरायसालि, धालिगाव गोजौ फरायसालि, सापागुरि गेजेर फरायसालि, बायकुंगाव सातिपुर माद्रासा फरायसालि, UN ब्रह्म जुनियर कलेज, UN ब्रह्म कलेज, बिजनी महकुमानि सिङाव बिजनी शिशु कल्याण गोजौ फरायसालि, जाकिर हुसेन पाब्लिक गोजौ फरायसालि आरो आम्बेडकार भवनाव बानायनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला चिरां जिल्लानि क्वारेन्टाइन सेन्टारफोराव दासिम गासै 750 सोद्रोमाफोरखौ क्वारेन्टाइन खालामनो हानायनि खाबु जाबाय। डिब्रुगड़आव गावनि बिसि फिसाज्लाखौ लानानै 3 सुबुंखौ गावथारनाय सासे दुथाङाबो पुलिसजों गावलायनायाव जिउ गोमाबाय। थांनाय हराव पुलिसजों खमैबो 3 घन्टा गावलायनायाव 3 सुबुंखौ गावथारनाय सन्जय दासआबो जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि आगुनि BSF जवान सन्जय दासआ समबारखालि फुंबिलियाव गावनि बिसि सपना दास, फिसाज्ला नवज्योति दास आरो सोमोन्दोआरि सासे सुबुंखौ गावनि पिस्तलजों गावथारो। रिपर्टनि बादिब्ला बे जाथायनि उनाव थांनाय हराव डिब्रुगड़नि SP श्रीजित T आरो ASP पद्मावत बरानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे टीमा सन्जय दासखौ बेंहोयो आरो सारेन्डार खालामनो बिथोन होयो। नाथाय सन्जयआ गावखौ सारेन्डार खालामालाबा पुलिसनि सायाव गुलि हगारो, जाहोनाव पुलिसआबो गुलि फायार खालामो आरो सन्जय दासआ जिउ खोमानाङो।
भारतनि उत्तराखंडनि साहा बाहागोआव भारत चीन सिमनानि खाथियाव थानाय लिपु लेकखौ गावसोरनि बुंनानै गोदान मानसावगारि बानायदों नेपालआ। सुलुंनि बादिब्ला थांनाय रबिबारखालि नेपालआ मन्त्रि आफादाव मोनसे गोनांथार जथुम्मानि गेजेरजों सावरायलायनानै हादोरनि मोनसे गोदान मानसावगारि बानायो। मानसावगारि बादियै नेपालआ उत्तराखंडनि सा सानजा चीननि खाथियाव थानाय लिपु लेकखौ गावसोरनि बानायदों। बेनि अनगायैबो नेपालआ उत्तराखंडनि कैलाश हाजोनिफ्राय ओंखारनानै उत्तराखंड नेपाल सिमना गेजेरजों बोहैबोनाय कालापानी दैमाखौबो गावसोरनि बुंदों। मख'थावदि थांनाय 2 नभेम्बर 2019 इं अक्ट'खालि भारतआ गोदान मानसावगारि बानायनानै जारि खालामनायखौ नेपालआ गनायनानै लायाखै। बबेखानि बे दाननि गिबि सप्तायाव सिक्किमाव भारत चीन सिमनायाव थानाय रौनियाफोरा दाङाबाजि जानायनि उनाव नेपालआ भारतनि हेंथायै खर' दैखांनो खाबु लानायखौ नोजोराव गोग्लैदों। कर'ना भाइरास सन्देरजानाय बेरामि मानसिखौ सिनायथिनो थाखाय सैमाखौ ट्रेनिं होनो थाम-थिम खालामदों ब्रिटेनआ। सैमाखौ ट्रेनिं होनाय खामानिया जाफुंसारोब्ला घन्टासेयावनो गोबां बेरामिखौ सिनायनो हागोन होनना मिजिंथिदों। बे खामानिखौ लन्डन स्कुल अफ हाइजिन एन्ड ट्रपिकेल मेडिसिन, दुरहम इउनिभार्सिटि आरो मेडिकेल डिटेक्शन ड्राग्सआ लोगो नांनानै मावगोन। बे नायबिजिरसंनाय खामानिनि थाखाय ब्रिटेन सरकारा 5 लाख पाउन्ड रां थिनानै होदों। बे आयदानि सायाव मेडिकेल डिटेक्शन ड्राग्सआ बुंदों दि सिगाङाव केन्सार, मार्किसन आरो मेलेरिया बेरामिखौ सिनायथिनो ट्रेनिं होनाय जादोंमोन। गोदान ट्रेनिंआव जाफुंसारोब्ला मासे सैमाया गुबुन सुबुं मानसिफोरनि गेजेरनिफ्रायनो कर'ना भाइरास बेरामिखौ सिनायथिगोन। बिहारनि भगलपुराव बास आरो ट्राकनि सौग्रावलायनाय जाब्रबथायाव 9 सुबुङा जिउ खोमानांदों। सुलुंनि बादिब्ला लकडाउननि थाखाय नांथाना थानानै साइकेलजों न' फारसे थांनो ओंखारनाय गुबुन हादोरारि लेबारफोरा गंसे लहानि बजाय लानाय ट्राकआव गाखोनानै दरभंगानिफ्राय बांकासिम थांबाय थानाय समावनो जाब्रबथायाव गोग्लैयो। बासजों सौग्रावलायनानै ट्राकआ बेलथायनायलाय बेयाव गाखोनाय 9 लेबारफोरा थैयो आरो बासाव थानाय 37 दावबायारिया जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।